आसामनि इलेक्शन बोथोर सफैनाय लोगो लोगो भारत हादरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो राजखान्थि हानजाफोरानो गावसोरनि हानजाखौ गोख्रों खालामनो जायगा जायगा मेल मिटिं खालामगासिनो। थिग बिदिनो बिटिआरनि राजखान्थि हानजाफोराबो गावसोरनि राजखान्थि हानजानि गोहोखौ दिन्थिनायाव रावबो उन जानानै थायाखै। जाय जेरै हागौ गोदोनायाव पार्टीनि माला सोनानै दिनै बिपिएफनि ग्रान्ड जयनिं सेरेमनि, गाबोन इउपिपिएल हानजानि बाइक रेली बायदिखौ नुबोबाय थादों। अर्थात पावार आरो पपुलारिटिनि दावहाया जागासिनो। नाथाय सोर बांसिन गोहोगोरा, इउपिपिएल ना बिपिएफ ना बिजेपि? गासैबो बाथ्राखौ खोनासंलायनि उनावसो मोनथिगोन आसोलाव सोर गोहोगोरासिन पार्टी। 2024 लकसभा इलेक्शन खाथि सफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो राजखान्थि हानजाया गावबा गावनि हानजाखौ गोख्रों खालामनो नाजानायखौ जों बयबो नुबोगासिनो। जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हानजा मोननैयाबो गावबा गावनि गोहोखौ दिन्थिनानै सरासनस्रा सुबुंफोरनि गोसोखौ बोनो नाजादों आरो मेंनाय गैयाजासे खामानि मावनायखौ जों नुदों। नाथाय गेजेर गेजेर आथिखालनि आसाम हादोरनि रुलिं पार्टी बिजेपिआ बिटिआरआव हाबसोमनानै बर'फोरनि हानजा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ आनजाद नायबोगासिनो। सोरनि गोहोआ बांसिन, सोर पार्टीखौ रायजो राजाफोरा बांसिन सापर्ट खालामो? मानोना फैगौ 2024 मायथाइयाव आसामनिफ्राय सा 12 एमपिखौ दैथायहरनानै नरेन्द्र मदिखौ फिन खेबसेबाव प्राइम मिनिस्टार खालामनायनि थांखिया बिजेपि सरकारनाव दङ। जेराव बिटिआरनि क'क्राझार लकसभा समस्तियाबो ट्राइबेलफोरनि देरहालांनो हानाय मोनसे गोनांथार समस्ति। आसाम सरकार आरो बिटिआर सरकाराव लोगो राजखान्थि हानजा हिसाबै बिजेपि आरो इउपिपिएल हानजाया सरकार सालायनाय लेखा क'क्राझार लकसभा एमपि सिटखौ इउपिपिएल दोलोनो हगारना होनाय बाथ्राखौ जों मिथिगौ। नाथाय बिपिएफ हानजानि जांख्रिखांनाय आरो पपुलारिटिखौ नुनानै बिजेपिआबो सोमोनांदों जे इउपिपिएल दोलोआ एमपि सिटखौ देरहालांनो हागोन ना हाया। नोंथांमोना मा सानो? बिपिएफ हानजाया देरहानो हागोन ना इउपिपिएल हानजाया देरहानो हागोन? थांनाय समफोराव बबे हानजायाव रायजो राजाफोरा बांसिन सापर्ट खालामनाय नुदों? बिपिएफ हानजायाव ना इउपिपिएल हानजायाव? अन्नानै कमेन्टआव लिरनानै हर आरो मानो थाखाय सापर्ट खालामदों, रायजो राजाफ्रा माबायदि खुंथायखौ लुबैयो। बेखिनियाव आंनिफ्राय मोनसे फिसा आरज, जाहाथे अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौ अलाव होनानै लायो। बेजों आं थुलुंगाखांनाय मोनगोन। आथिखालाव बिटिआरआव गोहोगोरा पार्टी होननानै बुङोब्ला इउपिपिएलखौनो होननानै बुंनांगोन। मानोना 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय दिनैसिम खुंथाय गोहोखौ सालायबोगासिनो। आरोबाव आसाम सोरखार अर्थात बिजेपि हानजाजों लोगो जानानै आसामनि खुंथाय गोहोआव मानगोनां उरखावग्रा ब्रह्मआ इउपिपिएल हानजानिफ्राय मन्त्रि हिसाबै सरकार सालायनो मोन्दों। बुंनो थाङोब्ला बिपिएफ हानजाया थांनाय आसाम एसेम्ब्लियाव 4 एमएलए देरहानायनि हेंथायै इउपिपिएल हानजाया 6 एमएलए सिट देरहानानै गावसोरनि गोहो आरो पपुलारिटिखौ दिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं बिपिएफ हानजाया बिटिसिखौ 17 बोसोर सासन खालामनाय हिसाबै बारग' बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे एक्सपिरियेन्स दं आरो मोनफ्रोमबो बियाबावनो बिपिएफ हानजाहा माखासे सापर्टारफोरखौ बुथुमना दोननो हादों। जेराव प्रमद बर' बिथाङा गाव खुंथाय गोहोआव थानानैब्लाबो माखासे गावसोरनि मावथि आरो रायजोफोरनि लुबैनाय आरो हास्थायनायखौ जाफुंहोनायाव फेलें जानांदों। आरोबाव जों बिटिसि खुंथाय गोहोखौ सुनायलायोब्ला जों नुनो मोनो थांनाय एमसिएल इलेक्शनाव बिपिएफआ 17 सिट देरहानानै गावनि गोहोखौ दिन्थिनो हादों। फारसेथिं इउपिपिएलआ 9 सिट देरहानानैब्लाबो बिजेपिनि अननायजों बिटिसिखौ सालायनो खाबु मोनो। बे बेलायाव बिपिएफआ बिटिसिआव बांसिन पपुलार बायदि नुनो मोनो। नाथाय रावबो मोनथिस्लाबाजासे बिजेपिआबो बिटिआरनि मोनफ्रोम बियाबफोराव बिथाखौ गायसनलांगासिनो। बेखौ जों 2025 मायथाइनि इलेक्शनावसो रोखा जागोन जे बिटिआरआव इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपि बे मोनथाम हानजानि गेजेराव सोर बांसिन पपुलार आरो गोहोगोरासिन। फैदो दानिया जों लिडार एबा गिदिर नेता हिसाबै मोनफ्रोमबो दोलोआव साबेसे गिदिर नेता दं? बिपिएफनिफ्राय बारग' चिफ हाग्रामा महिलारि जाय 17 बोसोर बिटिसिखौ सालायबाय। बेराफारसेथिं आथिखालनि बिटिसि चिफ प्रमद बर' 23 बोसोर एबसुनि मावथि आरो 3 बोसोर बिटिसि सोरखार सालायनो मोननायनि रोंगौथि। बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारि 17 बोसोर डिपुटि चिफनि रोंगौथि। इउपिपिएलनिफ्राय आथिखालनि मन्त्रि आरो बारग' रायजो सभानि एमपि उरखावग्रा ब्रह्म। बिपिएफनिफ्राय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म। बेराफारसे इउपिपिएलनि आथिखालनि रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि। बिपिएफ हानजानिफ्राय बारग' मन्त्रि रिहन दैमारि, गुबुन फारसे इउपिपिएलनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारि। बिपिएफनि रबिराम नार्जारि, इउपिपिएलनि लरेन्स इस्लारि। दा बिथांमोननि फारिलाइयाव नोंथांमोना बिपिएफआव बांसिन पपुलार एबा रोंगौथि गोनां नेता दं होनना सानो ना इउपिपिएल दोलोआव साबसिन गोरों आरो पपुलार नेता दं होननानै सानो? कमेन्टआव खालाम। आरो सोरनि पार्टीखौ साबसिन नाम्बार होयो नोंथांमोना 1 निफ्राय 10 नि गेजेराव लिरनानै फोरमायहर।
नाथायबा रायजो राजानि नोजोराव BPF आरो UPPL मोन्नैबो हान्जायावनो समान समान रोंगौथि गोनां आरो पपुलारिटि गोनां नेताफोरखौ सायख'नानै मोननो हादों। बिथांमोना बयबो जुदि मोनसे हान्जायावनो ज' थालायनो हानायमोनब्ला रावबो गुबुन हान्जाया बड'लेण्डखौ आगान होफैनो खाबु मोननाय नङामोन। नाथाय बिदि ज' मोनसे प्लेटफर्मावनो थानानै बड'लेण्डनि खामानि मावनाया जाथावना नङा आरो माब्लाबाबो जानाय नङा। मानोना मोनफ्रोमबो पार्टिहा गावबा गाव थांखि आरो आदर्श थायो। गावबा गावनि आदर्शखौ जानगाराव दोननानै रावबो पार्टियानो खामानि मावा। बाथ्राया बेबो सैथो जे रायजोआ खौसे जाब्लाबो गिदिर गिदिर नेताफोरनि सान्थौआ माब्लाबा एखे जानो नागिरा। ओंखायनो हारिया खौसेब्ला थांनानै थागोन, गावस्राब्ला थेर बेथेर जागोन होननाय बाथ्रायासो जाहैगोन नामा? अन्नानै बयबो फोरमायनानै हर।